नोंसोर जाग्रोदो ओमफ्राय आं हेलो फ्रेंड्स कैसे हो सब अच्छे हैं ना बयबो मोजाङै दंना आंनि लोगोफोरा आंनि जाय भिडिअ नायो आंनि इउटुब भिडिअ आंनि माने सर्ट फ्रेन्ड आरो बिसोरो ओमफ्राय दिनै मोनसे भिडिअ बानायनो ओंखारदों बेनो जादों दिनै रुटिजों दाउ बेदरजों संना जागोन ओमफ्राय बिराद गोथाव संना जागोन आरो नोंसोरल' लुगैबाथाय कमेन्ट हर मालाबा जाहोगोन लोगो मोनबा थ' भिडिअखौ बानायनो स्टार्ट खालामसै थौदो दानिया संनो स्टार्ट खालामसै मा मा होगारनानै जेरै दाउ बेदरा नैबे लकेल आरो फाजियाव जाना ओमफ्राय पियाज फानलु देना लाखाबाय ओमफ्राय रुटि माने फुजिसो जाहैसिगोन खोमा रुटिजों ओमफ्राय माबाखौ जाना दोनदो दा संनानै देखायनोसै ओमफ्राय दानिया फानलुजों सामब्राम गुफुरजों माबाजों देना लाखानायमोन आङो माने बेदर होयैनि सिगाङावनो देखायथ'वाखै नालाय गोदै जाबावबायसो हनै गारजाया फैसानि मालखौ होनांगौ लेथ्रा नङा दे बेखौ आं दहाय साफानो सुनासो दोनखादों बेखौ आरामसे मैला नङा आरो जाजायो ना मा होनो हायाव गोलैनायखौनो जायो आरो गथ' उन्दैयावथ' फुख्रिफोरखौनो जालाबायबावोमोन बयबो गावजों दा देरनानै बांद्राय साफा देखेबा जायामोन ना मा होनो बेखौ होनोसै फानलु गोजाखौ कालार जानायनि भाजियाव थाइनै पेकेटसोलै दामि बायनो हाया आंनि भिडिअफोरखौ नायनानै फैसा खामायनो हानाय खालामनांगौब्ला रावबो नायानो खोमा आंनि भिडिअखौनो एसे अनदो आंखौबो मालाय एमसि आब'नि भिडिअखौबो बा बेसेजाखौ 1K साबसक्राइबार जाबाय आंनिखौबो रावबोआनो नायथारा नायना होनांगौ आंखौबो बिनानाव हिसाबै बिब' हिसाबै बा लोगो हिसाबै आरो मा होनो ओमफ्राय आरो बेदराव होनाय मस्लाफोरखौ होना लाग्रोजोबखायो आङो माने एवनानै बारा संनो रोङालै जानला मोनला नाय टेस्टि कालारिं वाटारिं माउथ वाटारिं नट लुगैबायिं ना खि बोलताय नैबे बेदरनि पाउडार होखाबाय बेखौबो हाथिंलायबाय माने डेफिनेटलि गोथाव जाखागोन बायदि बेदर होबाय दे लुगैबाय खरिसा निखि गोथाव नंगौना मा नै बेदरखौ नाय नैबे आथिं गोजा बिराद आं बिदि बेदरखौ बिराद गोथाव मोनो आरो नैबे आंनि फेभरेट बियो दाउ बेदराव आं बेखौ मोनजायाबाथाय न'आवहाय जागा जोंबायलै आं बेखौ दोनखायो न'आवहाय बियो खिथाग्रा बेखौ सिनायोना सिनाया सोरनि बियो माबा गोथाव बेखौ खोन्थाहरदे जाय बेखौ जानानै गोथाव मोनो आं कमेन्ट हर आं मालाबा संना जाहोगोन नोंसोरनोबो दानिया खोबहाबना दोनथ'नोसै
नायनोसै नैबे आथाया दहाय आं नाना दोनखादोंमोन ओमफ्राय जोंनाथ' बेलना गैया नालाय थोरसियाव नासिगोन दुंदुं दुंदुं दामनो हाबावोसो ओमफ्राय नाखांनानै संग्रायाव दोननोसै नै बेलनाया ओमफ्राय दा आब'आ नासिगोन नायबाय थादो नोंसोरो नोदाम एकटु राखबो दखानखौ नायनानै लादो नै रुटि नासिगोन आयौ आं बेदर संनाया हाथिगासिनो नायनो नामा आब'खौ देखायनो नाङा होनदोंमोन होनबाबो देखायबाय देलायाखै नालाय लाजिदों होनबाबो नायनो मोजांखाना साइसथार नै स्टार्टिंग गोल गोल रोटी बनाएंगे अभी रुटी दी ने হৈছে না মই মাৰ কিবাটো কোমল হৈ আছে बांद्राय गिसि गिसि दाबाथाय थोरसियाव सिथाबो नालाय ओंखायनो अन गुन्दैखौ एसे गोरान होयै नाना ओरैनो तो किसी को रोटी बेलना नहीं आता है तो देख लो कैसे करती है ये सीख लो इंडिया में भी मत बना देना गोल गोल वाव वाव गोल गोल रोटी आंना बेदराबो मोनहांगासिनो हा एकदम बिराद गोल गोल रोटी गोल गोल जानानै ओंखामफोरा गोल गोल हा रोटीबो गोल मानसियाबो गोल जाना माबा संदों बुट दालि ना मा होनो बे मा होननांसिगोन ओमफ्राय दैखौ एसे होबावनांगोन बिलाहि होनानैसो हाना दोनखादोंमोन बिदिनो होना होबाय बिदिबाबो गोथाव जायो आरोना बेदर एवनायावल' एवफ्रामनानै होबा गोथाव नङा बिदि होबाबो गोथाव जायो गरिब कुकारा फेस फेस खालामना होदोलै दोनहाबनोसै खोबना दोनसै दा मोननायनि मोनहांबायानो आंना मोनहांबाय माने दहाय संबाय थानाया आंनो मोनहांसिगोन यामि यामि ना टेस्टि टेस्टि वाव वाव लुगैनाङा दे लुगैनाङा गोरान रुटिसो एवदों आब'आ ओमफ्राय ओरैजाय भाजिखौ देखायदों लोब्ला ककलि नै भाजिया जोंना गुदुं गुदुं यामि यामि जाबायलै भाजिया मोनबाय ओमफ्राय नै रुटियाबो गगालायदों हनै दा नोंसोर नायबाय थादो जानाय समाव देखायनोसै ना मा होनो गासैबो मोनजोब्बाय रेडि टु इट नै बेदरा नैबे गोथाव नुदों नाथाय बारा मोजां देखायनायाखै साइज नुनानै नैबे बुट दालि भाजिया रुटिजों जाना ओमफ्राय नैबे रुटि ओमफ्रायो ओंखाम दानिया आं जानोसै दे जानो देखायनोसै नै रुटिखौ जानोसै सेम सेम बिराद गोथाव जादों आब'आ संदों वाव नोंसोर जाग्रोदो ओमफ्राय आं जानोसै बुंनो राव गैला इमान गोथाव जादों ना यामि यामि थ' भिडिअखौ एसेबांनो फोजोबनोसै नोंसोर नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार खालाम दाबाव ओमफ्राय साबसक्राइब खालामनोबो दाबाव दे